सावजालांजोब्बाय जोङो थ' हाबा जाजेननायनिफ्राय जों बे हादानखौ खुलिना जानाय मानसि जों बे हादानखौ मोनाबा जों मा मावना जानो जों फिसा फिसौ फोरोंनो हानाय नङा फेदेरनो हानाय नङा दा खान्थाखौलाय सोर होगोन खान्था खुरैखौलाय सोर होगोन खान्था खुरैखौबो जोंनो होनांगोन सावग्राफ्रा जों मायाव संजाना जागोन सावग्रायानो सोरनो सावग्राया सोर जोंनो होनांगोन डिपार्टमेन्टफ्रा होमबा नोंस्राथ' जेबो गैला मा गैया बेलाय सबाय सला सावजाजोब्बाय गासिबो न' सावजाजोब्बाय सावजाबाय एख' खेथियानो गैला जोंनाव दा जों मा मावनानै जाबावगोन माइ दै सावजानानैलाय न' बां सावजानानैलाय जों मा मोनजाबावगोन अबहाय मा मावनानै जोंनाव थाखा फैसा गरसे गैखाया मा गैखाया जों गोरिब गुन्द्रा मानसिखा एम्फौ फिथोमानि जों सावजालांजोब्बाय जों मा मावनानै जाबावगोन दालाय खेथि-बाथि गैलालाय जों फिसा फिसौबो फोरोंनो हानाय नंला फेदेरनो हानाय नंला जोङो माइ माइरं सबाय दालि बिनि सबाय माखाया खामजोब्बाय बेयाव बुरजा दंमोन ना सबाय मारा नाखांखाङै थाबाय गराखौ मोनाखै हनै दं मोसौ गलि मानि सावजाजोब्बाय सौखाबा बिजों सावजाजोब्बाय जोंनो मा मोनबावगोन दालाय जोंनाव एख'आनो गैया दा खुमब्रा थाइखा गासिबोनो लुन्दा लुन्दि खामनानै मोनलांजोबना दं जों मा मावनानै जागोन दालाय जोंनावथ' हा हु गैखायाना एख' खेथि बाथि गैखाया जों बेयावनो थानानै जों बेयाव मावना जाखानाय मानसिखा जेरावबो हाया आवगायलांनि मानसिया मथा-मथि सरखारि मानसिनि लुदा-लुदि आखिया माबा जाजोबदों मानसिफ्रा सावजोबथारदोंना एसे बानायना लादोंमोन बायनो हायैखाय थोरि हानांगौनालाय आरो जेसिबि लाबोनानै जेसिबिदों मैदेरजों सिफायलाय जेसिबि लाबोना उरलाय खालामनानै सावजोबनानै नागारलांजोब्बाय गेब्लेजोबदों बोखावजोबदों जोंखौबो दंखल बायदि सिफायना लांजोब्बाय दा दैयाबो गैयाना जोङो खाथियाव माबा रेसनफोर फैदोंदां गिर्जा घर আছে गिर्जा Nongtu Khalbari